बुहुमनि गोदैसिन रावानो जाहैबाय गावनि बिमा राव। बे बिमा रावानो बयनिफ्रायबो गोदैसिन राव। दा जोङो बिखाफोर दानानै जोङो बुंनानै लानो हायो आरो बिखाफोर दानानै जोङो जोंनि जे राव बेखौ जोङो 1963 मायथाइनि दिनैनि 18 मे सानाव जोङो बर' बिजों सान हिसाबै जोङो फालिनो मोनदों बा फरायनो मोनदों। बे हिसाबै दिनै जोङो जोंनि जे राव बेखौ जोङो बिजों महरै जोङो फरायनो मोननाया जोंनि थाखाय बिराद गौरबनि बाथ्रा। आरो दिनै जारिमिनारि सान, बे जारिमिनारि सानावहाय आङो साफ्रोमबो बर' बिजोंजों जायफोर दिनै फरायनानै दिनै सुबुं सम्पद जाबाय, हारिनि हादोरनि सुबुं सम्पद जाहैबाय, मानगोनां बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर बावहरदों। लोगोसे आङो साबायखर बावनो सानदों जाय बर' बिमाया गावनि खस्थ'नि गेजेरजों गावनि गथ' गथायखौ फोथायनानै बर' बिजोंजों फोरोंनानै सासे मोजां मानसि सुबुं सम्पद खालायबाय, बै बर' बिमा मानब गेदेर बिथांमोनखौ आङो साबायखर जासिहरदों। लोगोसे जोंनि जाय फोरोंगिरि बिथांमोना खस्थ' खालायनानै बर' बिजोंनि फोरोंगिरि महरै बिथांमोना फोरोंनानै जोंनि बर' फिसाफोरखौ सुबुं सम्पद खालायबाय, बै फोरोंगिरि सार मेडाममोनखौ आङो गोसो गोरबोजों दिनैनि 18 मेआव गोथार बर' बिजों सानाव आङो साबायखर जासिहरदों। दिनै जोंहा फोथायनाय दङ, गौरब दङ। दिनै जोंनि भारतआव गोबां माने हारि हारिसानि रावफोर दङ। बिनि गेजेराव जोङो जोंनि जे बर' बिजों, जोंनि जे बर' राव, बियो दिनै 90 सिडिउलाव मोननो हानाय, जोङो रेकगनाइज जानो हानाय, जोङो मोनसे गोजौ थाखोनि हारि। दिनैनि थारिखआवहाय जोंहा गोबां दङ जायफोरखौ लानानै जोङो गोग्गानाय मोनो। जोङो गावखौनो सासे बर' हिसाबै जोङो सिनायथिनो थाखाय जोङो गोग्गानाय मोनो। दिनैनि थारिखआव आं बेखौनो रिकुवेस्ट खालायनो सानदों, जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेर गोलाव, लोगोसे जायफोर दिनै सुबुंफ्रा दिनै रायजो जानानै दं, दिनै न'खर सालायनानै दं, बै बिथांमोना जोंनि बर' बिजोंखौ फोथांनायनि थाखाय बयबो जोङो खामानि मावनांगौ, दायथ' लानांगौ। लोगोसे जों जे जाथि हिसाबै, हारि हिसाबै जों थांनानै थानायनि गेजेरजों जोंनि जे बिजोंखौ बुहुमाव जोङो बयनोबो जोङो गोसार होनांगौ। बयनोबो जोङो जोंनि जे रावा गोदै, जोंनि बिजोङा जे मोजां, बेखौ जों बयनोबो फोरमायनो हानाय जों बयबो जयगथानि सुबुं जानांगौ आरो बे दायथ'खौ जों बयबो लानानै जों दावगालांनांगौ। दिनैनि थारिखआव जों नुदों जोंनि जेनेरेसनखौ दिनै बिदिन्थि होदों, बिथांमोनहा बर' बिजोंजों फरायनानै सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो। दा बे दिनैनि थारिखआव साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेर गोलाव आरो जायफोर दिनै सुबुं हिसाबै दिनै थांनानै दं, बिथांमोनखौ आङो दिनैनि जे बर' बिजों सान, जारिमिनारि सान बर'नि, बेवहाय साबायखर जासिहरबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' बिजोङा गेरेमसा बर' माहारि दानायाव मैखोमै बाहागो लागोन आरो बियो जोंनि थाखाय मोनसे सुबुं सम्पद सोरजिनायाव थोजासे मदद होगोन आंहा फोथायनाय दं।